सनालि ना खिबुआव मारै खालामलासिथावो सनालि। न'नि आरोना बियो बेलाथि हिमसा रेक्सुआ लिसु फिथाइखौ। हाय लोगोफोर, गुड मर्निं। गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय। स' लोगोफोर, ओमफ्रायो मैयानि ड्रेसानो दिनै मर्निं मर्निं माइरं जावनानै लानोसै। मैया माने दिनै मर्निंआव आं दुगैयाखै, मानो होनब्ला अखा हादोंना एसे एसेनो, बेनि थाखायनो मैयानि ड्रेसैनो नुबाय, गाज्रि दा मोनसै लोगोफोर। स' दायो माइरं जावनो होननानै आखायाव लादों, जावनानै लाग्रोसै लोगोफोर। माइरंआबो ओरैबायदि साफा ना लोगोफोर, नायलाय नै, माने जेबो मैलायानो गैया आरोना। बस्थानिया बिदिनो सेम सेम आरोना, नै बिदिनो बेबो जेबो मैला गैया, ओरैबायदि साफा माइरं मोनबोदों। गामाखालि आरो ओरैबायदि लेथ्रा माइरं मोनबोयो, बबेबा समाव मोजां मोनबोयो आरोना। नै जेबो माबा माइगाब गैया, मैला गैया, अन्थाइ गैया। नै एसे जावना जावसोना लानि, माबा बिदि दुला ओंखारोना, बेखौल' जावनानै लानोसै एसे, जेबो मैला गैया। दसेनो जावखांगोन, जलदि जलदि जावला लालाबायनोसै लोगोफोर। स' लोगोफोर, जावनानै लाग्रोसै एसे थाब थाबनो। जेबो मैला गैया आरोना लोगोफोरनि, बेयाव माइरंआसो गोलैलांफाजोबो, जेबो गैया, ओरैबायदि साफा ना बुंनांला। बरिया माइरंखौनो उदैफोरा। ओरैबायदि साफा ना लोगोफोर, बुंनांला आरोना। खर'खौबो खायासै आङो, मानोना लोबफिनखानांगोन। आं दाखालि न'आव थांबानो लोबलांदोंमोन, दिनैजों माबा जासिगोन, सानसे सानथाम जासिगोन आरोना। दिनैजों दाहायफोर लोबसै, बेखायनो खाखांबाय थायाखै आं खर'खौनो। जावना लाग्रोसै आरो जलदि जलदिनो, थाब थाबनो, जेबो मैला गैया आरो। जलदि जलदि जावसोला जावसोला जोबलाबायनानै दोनसै, दा लोगो मोनफिनगोन दसे उनावहाय। स' लोगोफोर, आं मोनसे जायगायाव थांनो नागिरदोंमोन, बाट बेयावनो थाइजौ फिथाइ मोनबाय नै। ओमफ्रायो दे, ओमफ्राय आं नायबाय नै, न'नि आरोना बियो बेलाथि हिमसागर थाइजौ ना मा होनोमोन, जा मोजां मोनबाय। ओमफ्राय थाइनै दैयाव सिरिनानै सेवलायलायनानैसो दं आरोना। हरैजाय जोंनाथ' दै लोमबायना, हरैजाय दैया जाबाय, ओमफ्राय नुवा आरोना। ओरैबायदि गोथावना बे थाइजौआ, बुंनांला। हिमसागर जेखौ जों बायनानै जायो बे आरोना। जाना लानानै थांनोसै। आं मोनसे जायगायाव थांनो नागिरदों, मिन्थिगोन नोंसोर आं बबे जायगायाव थांनो नागिरदों आरोना। बेबे आथिं आखाइ सुखांबाय, हाबाय आङो लोमबाय, जा गोमोखा नालाय हालदै बायदि, जा गोमोखा नालाय बे, जा गोमोखा गैयाबा मानसियानो। बै दाख्लैना मोनाखै? बैखौ जाथोंसै ना। दाख्लैना मोनाखै? माला दाख्लैनो दंबावो? दाख्लैनो थाइसे हानानै दोननाया, एसे गोथां गोथां हानानै दोननाया आं आखाइजोंहाय जाबायदां ना जायाखै? फ्रियाव दोननाया, फ्रियाव हरै दोननो मोनदों नोङो, फार्स्ट फेसेवजोबदिनोसै ना माथो। बायनाङैखाय ना माथो, बाजारावबा बेसेबां केजि? बे 300 400 केजि दा बे थाइजौआ। मालाबा बेसेबां? हिमसागर थाइजौसो। स्कुलनिया। नैबेलाय नैबे नैबे। होदो औ बेनो दान बेनो। नैबेयाल' एसे खालार जादों एसे मोनजोबबाय मामि हरासै। नानिसो एसे हरदो एसेल' बारा हरदो। नङा बिदिखौ जाथों। एक्सट्रासो दावराव जोंना। जोंना मामिया लोमजागारदों दासो थाइजौखौ मोननांगौ मोनजानो गोथाव न'नि थाइजौआ। टेस्टिखा आरोना। नालाय रेक्स'आ लिसु फिथाइखौ बै खनायाव दोननायखौ नैबे बुद्रुबै बुद्रुबै नालाय बिदि मारै गारफैजोबखो। नुवाखै गावहा न' सिङाव गावखौ आं नुस'नाखैमोन दरजा मारिनानै दुगैहैदोंमोन आं नालाय माबायदि रागा जोंनाय जाथारबाय नोंनिहा आलेक्सा। खामनाय जाखाला सौखिसिगाथ' नालाय बाला गोजाजोबसै नै हाजोबसै नै नों बालाजोब बेनो गाग्लि गाग्लि उन्दुफैनानै बाला खालामफैजोबनाखै। बेयावसो दोनदोंमोन आं जमानो नुवाखै माबायदि बुद्रुफैजोबदों। रागा बिनि अयथासार रागा। लोगोफोर दायो दुगैखांनानै आरामसे जिरायनानै थाबाय आरोना देलायखांनानै। ओमफ्राय नुखादोंना नोंसोरो रेक्सुआ आं दुगैनो थांनायाव आं बाथरुमाव दुगैदोंमोन ना। दुगैनो थांनायाव आङो न'खौ मारि ओरैनो लक मारिलांदोंमोन आरोना बायह्राजों। ओमफ्राय रेक्सुआ जे न' सिङाव उन्दुनानै दं बेखौ मिन्थिया आरोना आङो बावनानै माने बावनानै थादों आङो उन्दुनायखौ नुखादोंमोन। ओमफ्राय रागा जोंनानै लिसुखौ एकदम माने ओरै बोलांनानै गारलाजोबनानै दोनबाय आरोना ओरैबायदि गाज्रि। आरो मानो गारा नोङो मानो गारा गाज्रि बेड बय। स' लोगोफोर माथो होनबावनो ना बिदिनो थांलायबाय गोदाव सोराव दिनैनि दिनाबो एसे मानि खामानि दामानि मावलायबाय। दहाय माइरं जावखांबाय संबाय खावबाय जाबाय एसे खामानि मावबाय। ओमफ्राय थाइजौ फिथाइ एसे थाइनै थाइथाम मोननाय मोननायखौ हानदों आरोना। थाइथाम थाइजौ बेलाथिया सिरिनानै दैयाव सेवजोबबाय फात्तायानो गैया आरोना हरैजाय दैयावहाय दैथिं गलाङोना। ओमफ्राय थाइजौ बे गोदैयाबो गोग्लैनानै दंमोन आरो थाइनै। ओमफ्राय बोरैबा हासबेन्डआ नागिरहैनायाव मोनबाय आरोना। स' बिस्कुट जानोलायनो जानायसै एसे आंबो र' जाग्राफ्रा रेडि जोबनाखै सनालियाबो दिनै दै गुदुंजों थुखैजादों आंजों साननै सानथाम जाबायमोन दुगैया। नेवथो जानाय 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 आंबो जानो लुबैनानै मोनसे जाबाय लोगोफोर। रावना खोथा जाबाय दे सनालिना खिबुआव मारै खालामलासिथावो सनालि। बिस्कुट जानानै फुगाया जाला मारै सिथावो सनालि। आया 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 मन्थ्रसो रोंगौ ना मागौ बेलाय हा जादुगर जादुगरसो जागोन ना मागो जादु रोंगौ नामा सनालियालाय नंगौ रोङो रोङा बख'दों मारै बख'यो आंथ' मिथिखाया। लेक्सो नै सनालि दिदिना खिबुआव सिथाबबाय थायो थुलानो गावनायसो आंनावबो सिथाबो एखमबा। ओरैजालाय ओरै गिदिंथारलाय बख'द' आयदै दाना आंथ' मिथिखाया अ मानो गबायसोलाय। रेसखौ दाखोर फोरोंनो सोलोंबाय आङो रोङा जाम्फाया। दां जाला नैबे बिदि सेन्देल मोनसे दंबावोमोन जि मोजांमोन बोरायनि आंहा गानबाय थाथारोमोन। मैया मोनायाव अरस'नानै होलायबाय ना बियो अरस'नानै होलायबाय फाल्थुगा जि फाल्थुगा। मैया मोनायाव बिराद अखा हादोंमोन आरोना। ओमफ्राय गामि खाथियाव बोरैबा सेन्देलखौ ओरै दरखंआव थुनानै दोननानै न' सिङाव मा माने बिसिना बोखारहैया ना माया मादोंमोन आरोना आङो। मालाबानो सेन्देल लां बेनिफ्राय गोजामसिन एसे फाथ्ला जाबायमोन आरोना। मोजांथारमोन गाननो आं बिराद मोजां मोनो गाननो आं गानबाय थायोमोन। मालाबानो बियो अरस'नानै दोनबाय ब्रा देन्थाखौनो रायजाबाय दाना सेन्देलखौ देखाय देखाय बुजाबाय हासु गुजोबलायलायबाय गिनानै रेक्सुआ। जोंना रेक्सु देवानिया अबाव बेरायनो फैदों अबाव लेंबोदों। ओइ न' थांला फैद' दै जाजोब्बाय आया नैबेनो दलाङा दलाङा माला जाबावनांगौ। मा बुस्थु बेलाय? जिबौ जिबौ हनै जिबौ हनै बेन्दोंसोहाय सोरबा माबा खानायसोदां। स' लोगोफोर बेलासिनि दसे बायह्रायावहाय ओंखारबाय। ओमफ्राय स' आं दहाय जे होनदोंमोन आं मोनसे जायगायाव थांनो नागिरदों नुगोन नोंसोर होनदोंमोन। स' बे जायगाखौ आं देखायथ'नाय जानाय नंला, उनाव आं बेनि एक्सट्रा भिडिअ लाबोगोन। बेनि थाखायनो आं बेनि ससे आपडेटखौ होआसै लोगोफोर, गाज्रि दामोन, उनाव नुगोन नेनानै था। गरम मोनथारबाय आं दुगैलाहैनोसैसो। बेरायनो लुबैनाया बेरायनो। मानि बेनि बास स्टेन्डआव बेरायना फैखांबाय आरो बेरायनो लुगैदों। गावनो लेंगासिनो दं ओरै। रिक्सायाव नाखै देवानिया जोंना। न'आव हाबनाय नङा दाबो नाय अबे जिं थांगोन नायदो र'। गाव थांनो गोसोबा गेटआव हाबगोन गावनो नायबाय था। स्टेन्डआव बेरायना फैखांबाय ओमफ्राय आरो लामायाव माने बेरायनो लिंगासिनो रिक्साया। न'आव थांनो गोसो गैया नालाय गेटआवनो मोखांखौ नायानो गेटथिंनो। ओइ ओइ फैदो रिक्सा खोथा मानाखै बियो। आया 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 मा जाखो बिलाय? रिक्सा ओइ रिक्सा लौसि नांगौ लौसि नांगौ। जल्दि फै न'आव फै न'आव फै। साला नों माबायदि केस जाबाय रायजाबासो नुवाखै माबायदि फैयो। लौथि नांगौ नामा बेना? जल्दि न'आव हाब जल्दिनो नङाबा नै लौथि होनोसैसो होनसै नै। नोंखौ माबायदि खालायनो रोङो आरो बुजां गिनो आंखौ देनजार गिखायो रिक्साखौ होजाखायो नालाय आंजों। फालथुयाव। स' लोगोफोर जों दहाय लामायाव बेरायहैबा नानिया उन्दुनानै दंमोन ओमफ्राय उन्दुनानै सिखांनाया बावाखै आरोना। ओमफ्राय आंबो खाथियावनो जिरायनानै दंमोन। ओमफ्राय ओरैबायदि आं माने लुबैबायदि भिडिअखौहाय माने भिडिअ बानायखुमादों आरोना मबाइलजोंहाय। ओमफ्राय थाल गैया आरोना बियो फुरा हारसिं मा मा एक्टिं खालामगासिनो। बे जगा होथेदों बेयाव आयना दंमोन आरोना आंनि खांख्राइ क्लिपखौ लानानै फुरा गेलेगासिनो दं। आंखौ नाहरबाय थादों दे बे भिडिअ बानायदों नामा होननानै खिन्थु आंबो बानायै बायदि खालामनानै बिदिनो थाबाय थादों आरोना। हारसिं बेबायदिनो खालामबाय थायो बे लोगोफोर। स' दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। स' बाय बाय लाभ इउ टेक केयार।